दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि थान्दै जख'न्थाइ गलाघाटनि बे जुथुम्मा आरो दिनै 2-3-4 सानथामनि हाबाफारिनि नैथि सान दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला बिरनायनि सिगां जोङो फुंबिलियाव आर'ज खालामबाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि माहारियारि फिरफिलाखौ जों बिरदों उदां अख्राङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गोमो गाबनि जे दाहाल थुंग्रिनि फिरफिला उदाङै बिदिनो बिरबाय बिनि सिनायथियानो जाबाय बर' हारिया जेब्लाबो उदां हारि बर' हारिया जेब्लाबो गोथां हारि आरो बर' हारिया गावनि सिनायथि जे आत्म परिचयखौ लानानै बर' हारिनि रैखाथि आरो बर' हारिनि थामोनथाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबोदों आरो बे सिनायथि रैखाथि आरो थामोनथानि थाखायनो गोलाव समाव बर' हारिखौ दमन खालामनाय नासयनाय नाख्रेबनाय बन्सित खालामनायनि थाखाय आलादा रायजोनि बड'लेण्ड संकष्ट सदियानि आन्दलन जालांबाय दिनै नीलाचल मोनसे जोङो जि मोनथाय जि मोनसे ओनसोल दानायनि थाखाय जों आन्दलन खालामबाय कार्बि आंलंनि बर'फोरनि बर' कसारिनि एसटि हिलनि थाखाय राजनीतिक जि दाबिखौ लानानै जों आन्दलन खालामबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आदर्श सान्थौ सानस्रि जि फिलसफि दङ गेरेमसा बर' माहारि दानाय मास्टार रेस दानाय बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनांगौ खौसेनि गेजेरजों सोमावसारनांगौ आरो बिनि गेजेरजों दिनै बिएससि गोरोबथा बिटिसि गोरोबथा 2020 सनाव बिटिआर गोरोबथा एबसुनि सोमावसारनाय बिएलटिनि सोमावसारनाय एनडिबिनि सोमावसारनाय गणतान्त्रिक आरो हाथियार सोमावसारनायनि गेजेरजों दिनै मोनसे शान्ति आरो गोजोननि मोनसे परिबेश जों मोनबाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो साफा साफा गेरेमसा बर' माहारि दानायनि साफा साफा खैनिक फायखि हिसाबै केदार हिसाबै जों दिनै समायखिरा लायो बर' हारिखौ सिबिनायनि थाखाय बर' हारिखौ दानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनिफ्राय लानानै जिल्ला दख'रा जों साफ्रोमबो जोङो निष्ठाबानै खुनु जोङो बेबायदि माने खुनु कारनाव खम खालायाबासिनो हारि सिबिनायनि थाखाय जों गावखौनो बावसोमगोन दिनै जों समायखिरा लादों बर' हारिखौ गोदान महर होनांगौनि थाखाय बिश्वनि जौगानाय हारिफोरजों फेर फाथिनानै थांना थानांगौनि थाखाय भारतनि जौगानाय हारिफोरजों फेर फाथिना थांना थानांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ आबुं मोनसे जावरिखांनायनि गेजेरजों दानायनि थाखाय जों फिन खेबसेबाव समायखिरा लादों आरो बे बिथिङाव सोलोंथाइखौ बिथा खालामनानै बर' बिजों आरो गुन गोनां सोलोंथाइनि मोनसे सोमावसारनाय बिनि थाखाय जोङो थांखि लागोन आरो बिनि गेजेरजों बर' बिजों थांना थानायनि थाखाय जोङो खामानि मावगोन बिटिआर गोजोन गोरोबथानि जिखिनि दफाया मावफुंजाबाय भारत सरकारनि गाहाय मन्त्रि नखर मन्त्रि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' कसारिनि चिफ मिनिस्टार बसुमतारी एनडिबिनि आन्दलनाव बाहागो लानाय इउबिपिअनि आन्दलनाव बाहागो लानाय सुक्ति जायफोर खालामग्रा बै आफादफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर गासैखौबो जोङो धन्यबाद बावदों लोगोसेनो बे गोरोबथायाव दिनै बिटिआरनि सिमा बारायनाया 47 खानल' जादों आद्रा थानाय गामिया सोसनजानांगोन हा हुनि जेंनाया जोबनांगोन लोगोसेनो बिटिआरनि संकष्टनिफ्राय गहपुर सिमलिगुरिसिमनि सिमाया आबुं जानानै समस्ति दानाय आद्रा जिखिनि दफाफोर आखरे आखरे मावफुंनांगौ दंबावो बर' कसारि काउन्सिलनि गामि थिसननाय समस्ति दानाय आरो लोगोसे बिसायख'थि खुंनाय बे दासिमबो जायाखै बेखौ मावफुंनांगौ दंबावो कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिलनि मर्यादा होनांगौ बे आद्रा जानानै दङ बे बिथिङाव आद्रा थानाय दफाफोरखौ भारत सरकारा मोजाङै रोखायै आखरे आखरे मावफुंनांगौनि थाखाय दिनै जोङो दाबि दैखाङो आरो दाबि दैखांनायनि गेजेरजों गोख्रैनो
राजखान्थियारि मोनसे पदक्षेप इनिशिएटिभ पलिटिकेल इनिशिएटिभ लानानै 4 बोसोर जिहेतु दफाया जाबाय एकर्ड खालामनाया 4 बोसोर जाबाय आरो बिनि दफाफोरखौ मावफुंनांगौ बे बेलायाव जोङो भारत सरकार आसाम सरकार गासैखौबो जोङो दिनैनि जथुम्मानि गेजेरजों खावलायबाय आरो फैबाय थानाय समाव एनडिएफबिनि दैदेनगिरि बिबानगिरिफ्रा जिहेतु जेलाव दङ आरो बे जेलाव थानाय बिबानगिरि दैदेनगिरिफोरखौ गोख्रैनो लांदां अख्राङाव लाबोनानै पार्मानेन्ट पिस गायसननायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावलांगोन लोगोसे आसाम नागालेण्ड बर्डार बेयाव जि हिरिम्बा नोगोर माने बर'नि मोनसे बायखोन्दा नेरसोन डिमापुर राजाबारियाव दङ बे जुथुम्मानि साखाथियावनो कासमारि दङ नागालेण्डनि नागा हाजो आरो बे लांदां बे हायेन ओनसोलाव बर'फ्रा रायजो जानानै दङ बे गोजोन आरो बे शान्तिनि बे ओनसोलखौ जाहाथे आसाम नागालेण्ड बर्डाराव खुनु हिंसानि जाथाय जाया हिंसा थासारि जाया आसाम सरकार भारत सरकारा बिनि पार्मानेन्ट गोजोननि थाखाय जेब्लाबो बिबान लानांगौ जों दाबि दैखाङो आरो बेयाव थानाय बर'फोरनि ट्राइबेलफोरनि हा हुनि जेंनाया जोबनांगौ बे बाथ्राखौनो जोङो फोरमायबाय फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि गासै बिथिंखौ लानानै जोङो इसिङारि बायजोआरि जोङो रैखाथि होनायनि गेजेरजों माहारिखौ जोङो गोख्रों हारि हिसाबै दानायनि थाखाय हाबा मावगोन आरो एबसुखौ लानानै जायफोरा अपप्रचार खालामो जायफोरा भुवा प्रचार खालामो एबसुनिनो बारग' दैदेनगिरिफोरा एबसुनि बिबान जोबखांनायनि उनाव बिथांमोना गुबुन गुबुन प्लेटफर्माव थांनानै जायफोरा एबसुखौ रायो आरो जायफोरा गावनि लाबालाब गावनि स्वार्थनि थाखाय एबसु मावनानै थांनायफोरा एबसुआव थानाय समाव आदर्शनि बाथ्रा बुङो संबिधाननि बाथ्रा बुङो माहारिबादनि बाथ्रा बुङो बड'फानि बाथ्रा बुङो खिन्थु एबसुनि गखांनायनि उनाव गावनि स्वार्थनि थाखाय एबसुखौ रायनाय हारिखौ रायनाय एबसुखौ सोंखारनाय जों नुनो मोन्दों आरो बेबायदि दैदेनगिरिफ्रा बे जायगायावबो दङ गुबुन जायगायावबो दङ आरो बिथांमोना राजखान्थि स्वार्थआव दिनै मोनसे गुबुंले थासारि लाबोनो नागिरदों बेबायदि गुबुंले थासारिखौ दालाबोथों बर'आव गोबां राजखान्थि हान्जा दङ राजखान्थिया हारि आरो समाज जाथि जौगानायनि थाखाय हाबा माव गुबुंले थासारि सृष्टि खालामनाङा निकृष्ट स्वार्थनि थाखाय राजखान्थि खालामनाङा